बानलुबायदां, नोंखौ सिखिरिया लिंहरदों होनबाय। मानो नांगौ आंनो सिखिरिखौलाय? नोंसानि न'आव सोरबा आलासि फैदों बेखौ बेफोरबायदि बुंनो हामा। आरो फर इउ काइन्ड इनफरमेशन, सिखिरिया सासे जोबोद मोजां सिख्ला। बेखौ आंखौ डिसरिसपेक्ट खालामनाय बायदि बेखौ मालाबाबो दाखालाम। गुबुनखौ नों जेरै लाजि फोनाङो सिखिरिखौ बेबायदि दा लाजि फोनां। मा सिखिरिया नोंनो घुस होदों नामा गावखौ बाख्नायनो थाखाय? बेफोरबायदि जेबो नङा। नों मानो जेब्लाबो उल्था उल्थाल' रायलायो? हाय बानलुबायदां, मा खबर? मोजां। नोंसोर सानैया रायलायथ' दे। बानलुबायदां सिखिरिजों रायलायथ'। हाय बानलु, आं नोंखौ वाट्सएपआव गोबांबार मेसेज हरदोंमोन, नों मानो रिप्लाय होआखै? रिप्लाय होथावथाव जेबो मेसेज नुवाखै आं, बेनिखायनो रिप्लाय होआखै। नंगौ नामा? आं मा ओंख्रि जाखो, मा ओंखाम जाखो, मा खालामदों बेनि सोंनायनि फिननाय होनो गोसो गैया। माबा मोनसे खामानि दङबासो आंनो मेसेज खालाम। माने आङो क्रिसमासाव नोंखौ लेंहरनो थाखायसो मेसेज खालामदोंमोन। फैगोन ना नों जोंहानि न'आव क्रिसमासाव? नायनोसै मा जायो। आरो थाबैनो आंनि जोनोम सानबो फैगासिनो। आसा खालामो नों जोंहानि न'आव फैगोन। दाखालिबो नों जोंहानि न'आव हाबासै। माला नोंनि बार्थडेआ? आंनि बार्थडेआ डिसेम्बरनि 19आव। आच्छा, मा नांगौ नोंनो बार्थडेआव? आंनो जेबो नाङा, खालि नों आंनि बार्थडेआव दान्दिसे नुजाफैबानो जाबाय। अब्लानो आं जोबोद मोजां मोनगोन बानलुबायदां। बानलुबायदां, नोंखौ आयंआ लिंहरदों न' सिङाव आलासिखौ लानानै फैनो। आरो सानै जगायाबो जाबाय। औ, न' सिङाव साहा लोंहैनि। हा सिखिरि, न'खरावलाय माब्रै दं गासिबो? मोजाङैनो दं गासिबो मादै। दे होमबा नोंसोर रायलायथ'बानो जाबाय। जोंना माना मुनिया मा बानायगासिनो नायहैनि आं। जागोन दे मादै। बानलुबायदां, गाबोन क्लास दङ ना नोंहा? औ, दङ। आं सानदोंमोन नोंसोरखौ गाबोन जोंहानि न'आव गासैखौबो लिंहरनो होननानै। एखनबा क्रिसमासाव, एखनबा बार्थडेआव, एखनबा गाबोन। टाइमखौ मानो फिक्स खालामाखै नोंलाय? सरि बानलु, आं नोंसोरखौ जोंहानाव बिराद थांजानो लुबैदों, बिनि एक्साइटेडआवनो आं डेट सेन्टै बावलायलांबाय। खिन्थु आंनि बार्थडेआव फैनो दाबाव। जोंलारि, नोंलाय आंनि बार्थडेआव फैगोन ना फैया? नोंनि बार्थडेआ माला? 19 डिसेम्बर। माथो सफैथारबायानो। आं 20 डिसेम्बराव थांफिनगोन जापानाव, अब्ला नोंनि बार्थडेखौ जानानै थांगोन दे। जोबोद गोजोननाय मोनबाय आं। नोंसोरनाव सोरनावबा चार्जार दङबा आंनो होथ'लाय, टाइप सि चार्जार। आंना आइफनसो। बानलु नोंनाव चार्जार मोनगोन नामा? टाइप सिनि चार्जार दङ ना नोंनाव? दङ। बहा थांदों? आं नागिरना होगोन। दे होमबालाय। सिखिरि, बानलुबायदांनि बुंनायखौ गाज्रि मोननाङा दे। मानो गाज्रि मोननांगौ जाखो? बेना रावानो एसे खाब्रां खाब्रां जायो। जेबो नङा। बोरो नोंनि चार्जारा? माथो चार्जारानो गैया। आंनाव नोंनि चार्जारानो गैखाया। नों माथो आंनि सिगाङाव दङ होननाय? ओरैनोसो होनदोंमोन आं। नों ओरैनोबो बुंलायलायो आरो बानलु। आंलाय सानदोंमोन नोंखौ थगायनो रोङा होननानै। मालाबा थासारिया बरिं जायोबा बेनिफ्राय बारग'नो थाखाय थगायनांगौ जायो। एफा मोजां सिख्लाफोर फैनायखौनो बरिं नांबाय नों? एथ'बा मोजां समायना सिख्ला? बे सिखिरि होननायाथ' फिल्मनि एक्ट्रेस बायदिखा। बेवहाय सोर मोजां सोर गाज्रि आंनि सिगाङाव बुंफैनाङा। दा आंनि रुमनिफ्राय थांनो हागोन। नों मानसिया बिराद गेसाव गेसाव मोनामो। नङा माथो, आं सामफ्रामबो दुगैबाय थानाय। दिनैबो दै गुदुं फुदुंनानै दुगैनाय। आंहा नोंनि सायाव फोथायनाय गैया। दा आंनि रुमा मोनामजोबसिगोन, बेनिखायनो थां। आरो आलासिफोरखौ बुंबानो जाबाय आं उन्दुबाय होननानै। आं मानो थगायनाय? आं नोंनो दा फैसा होगोन। बेसेबां बुरजा? 1000से। बेनिखायनो बुंबानो जाबाय आंखौ उन्दुबाय होननानै। मिथिबाय? जागोन दे, नों आंनो उनावहाय फैसा होबानो जाबाय। आं थगायनो थिक मोजां। बिसोरनि बरिं कनभारसेसनखौलाय मानो खोनासंबाय थानो आंलाय? बेबो हिनजावफोरनि खि खाखा रायलायनायफोरखौ। बानलु, आयंआ सोंदों नोङो कफि लोङो ना जुस लोङो होननानै। आंनाव जेबो सोंबाय थानाङा, मिथिबायना? आं मा खालामनो, आंलाय रुवाथि मानसि। मालिकआ जेखौ बुङो बेखौनो खालामनाय। आयंआ सोंदों नों मा लोङो होननानै। आरो नोंथ' आंनि जुस बानायनायखौबो मोजां मोनखाया। नों आंखौ मोजाङै थानो होगोन ना मानायमनि? आंलाय मा मिथिगौ, आयंआसो थिनदों दा। जागोन दे जागोन, आं किटचेनाव थांगासिनो। किटचेनाव जोंलारियाबो दंखायो। मा? औ, सासे सिख्लायाबो किटचेनाव दंफाखायो। आच्छा। जोंलारि, आं सुगोन दे। आं नोंखौ फंसे बाथ्रा रायलायनोसो लिंहरदोंमोन। मा बाथ्रा आनै? आं माखासे खोथाखौ जोंलारिनिफ्रायबो खोनाबाय। आं फावगालिनिफ्राय जाबायदि बाथ्रा खोनादों, बेफोर खोथाया बेसेबां सैथो? बे बारा नोंनि खुगानिफ्रायबो खोनासंनो लुबैदों आं। मा, एन्टनिय'जों नोंहा माबाफोर सोमोन्दो दङ नामा? आनै, जाखिनि खोनादों बेनि थाखाय आं नोंनाव निमाहा बियो आनै। आंनावलाय मानो निमाहा बिदों? गोरोन्थि मावोबासो मानसिया निमाहा बिनांगौ। नाथाय आं दि माखासे खोथाखौ खोन्थायाखैमोन। मानो खोन्थायाखैमोन नोंलाय? फावगालिनोथ' खोन्थानो हायोमोन। दा जि जाबाय दे, खोथाया सैथोमार ना? आनै,
फावगारिनिफ्राय जाखिनि खोनादों बेनो सैथो। नंगौ नामा? बिदिब्लाथ' मोजांनि बाथ्रा। एन्टनिय'आ जोबोद मोजां मानसि। सिगांनिफ्रायनो नों बेफोरबायदि खोथाखौ खोन्थानानै लाखायोमोनब्ला फावगारिया एसेबांबो दुखु मोननाय नङामोन। दाबो जेबो नंला दे, जि जाबाय जानानै थांबाय। मोजाङै थाबानो जाबाय। आयै बानलु बेदां, नोंहालाय कफि लोंगोन ना जुस लोंगोन नोंलाय? आं कफि लोंगोन। आरो मा रायलायगासिनो नोंसोरलाय? मा रायलायनांगौखाय जेबो रायलायाखै। आरो जोंलारि दिनै ओंखाम जानानै थांदो आरो। ओरैबाबो जापानाव थांफिनोबा लोगोखौनो मोनखानाय नंखाया नोंखौ। आं दिनै हाथ'नाय नङा आनै। मानि हाया बेलाय? आं फावगारिखौ बुंखाबाय थाखादोंमोन नोंखौ सानसे लिंनानै लाबो ओंखाम जानानै थांथो होननानै। आरो फावगारियाबो बुंखाबाय थाखादों नोंखौ ओंखाम जानो लाबोनो होननानै। दिनै ओंखाम जानानै थांदो, आं सोमस्रोखौ फन खालामनानै खोन्थाहरगोन दे। जागोन दे। आरो बानलु बेदां, नोंहालाय मानो आलासिजों थाफायाखै? गावनि क्लासमेटखौनो हारसिं दोनबाय थायो नामा नोङो? आंलाय मा हारसिं दोनदोंखाय? फावगारि दंफायोना बेजों। लोगोआथ' नोंनिसोना बे सिखिरिया। मानोथो गावनि क्लास लोगोजोंनो मोजाङै रायलाया नोंलाय? आं गोदोबो रायलायखायाखैमोन, दाबो रायलायनो गोसो गैया। आरो बियो आंनि लोगोबो नङा। आयौ, गावनि क्लासमेटखौनो मा होननानै बुंदों नोंलाय? आयै बिनि खुगाया बान्थाय। थां, मोजाङै रायलायो थां। थांसिगोन होननानै बुंदोंमोन बियो। आरो जोंलारि, ओंखाम जानानै थांबानो जाबाय दे नों। आं सिखिरिखौ एसे रायदावहैनि। जागोन दे। मानो लानानै फैनाय नों सिखिरिखौ? आंलाय मानो लानानै फैनांगौ जाखो दे? आरो सिखिरिया नोंनिसो लोगो दा। आं मिन्थिनायावथ' सिखिरिया नोंनिबो लोगो। मालानिफ्राय एसेबां लोगो जाखो नोंलाय? जेब्लानिफ्राय जापानाव लोगो मोनदों अब्लानिफ्राय। आच्छा, जापानाव गासैबो लोगो मोननाय माने नोंनि लोगो गोजा नामा? बानलु बेदां, बेवहाय आंजों रायलायफाबाय थानाङा। थांनानै सिखिरिखौ मोजाङै रायदावहैथां। मानि थाखाय? नोंनि बिलोगोखाय? औ, आंनि बिलोगोआनो बियो। अके, नोंनि बिलोगोबालाय रायदावहैफ्लानोसै आं। आरो खोनाखाबायना दिनै ओंखाम जायागौमानि जोंहानिफ्राय थांनो मोना होननानै? औ, खोनाबाय। मा जायो नोङो? जेखौ मानसिफोरा जायो बेखौनो जायो आंबो। मा जायो नों? आंखौ मोनसे कुइसनखौनो रिपिट खालामनो होनाङा नों। आरो मा आं नोंनि बिखुंखौ नायनानै रायलायनांगौ नामा? मानसिजों रायलायोबा मेगनजों मेगन जानानै रायलायनांगौ, मिथिया नामा? बानलु बेदां, सिखिरिजों रायलायहैथां होनदों। आरो आंबो नोंनाव सोंदों नों मा जानानै मोजां मोनो? आं गासैखौबो जानानै मोजां मोनजोबो। ना, बेदर, दावदै गासैखौबो। अके, माबाफोर नोंनि फेभरेट? जेरै आइसक्रिम, पिज्जा, बार्गार, चाउमिन, मम'? नों मानो सोंदों आंनाव बेफोरखौ? माखौ मोजां मोनो होननानै सोंदों आं नोंनाव, आंनाव उल्था सोंफिननाङा। आं चाउमिन, मम' गासैखौबो जाजोबो आं। नाथाय बेफोर देहानि थाखाय मोजां नङा। अब्लाबो लानानै फैगोन आं दिनैनि थाखाय। मानसियानोथ' थिगैनो दंना बियो। गावनो मा होनो मा थायो फात्ताखौनो मोना खोमा। एन्टनिय' फिसा, नों जेरै लुगैदों जों बेबायदिनो खालामदों। नों मानो दाबो जोंनि सायाव फोथायनाय लाखियाखै? मानो होननानै बुङोब्ला हरखाबनो जोंनि सोमोन्दोखौ गनायना लानायखौ आंहाबो एसे फोथायनो गोब्राब मोनदों। नोंनि मोजां मोननायखौ हेंथा होबाबो नोंहा फोथायनाय गैया। नोंनि मोजां मोननायखौ बोजबनानै लाबाबो नोंहा जोंनि सायाव फोथायनाय गैया। माब्रै जाखो एन्टनिय' फिसा? क्रिसमासआबो बारा गोबाव गैला। जेबो दावराव दावसि खालामनो गोसो गैला आं फिसा। नों जेराव खुसि दं बेवहायनो जोंबो खुसि दं। औ एन्टनिय' फिसा, जोंलारि फिसाखौ जुदि नोङो जुलि खालामनो गोसोबा जोंहा बेवहाय जेबो होननांगौ गैया। नोंसोर माला जुलि जायो बियो नोंसोरनि खोथा। नाथाय जोंहा नोंसोरनि गेजेराव जेबो हाबखावनो गोसो गैया। नोंसोर खुसिबानो जोंबो खुसि। अब्लालाय जोंलारियालाय मानोथो जोंनि सोमोन्दोखौ एक्सेप्ट खालामनो गोसो जायाखै? नों जोंलारिखौ माबा मोनसे बुङाखैथ'? आंलाय मानो बुंनांगौ जाखो? नंगौ, बे खोथाया सैथो। जोंलारिखौ आं दासिमबो बिहामजो महरै मोजां मोना। आं गनायना लानो गोसो गैया। अब्लाबो नों फिसानि थाखाय आं बेफोरखौबो गनायना लानो राजि। आयै, आं बेखौल' बुंगोन, जोंलारिया माबा मोनसे जायोब्ला आं नोंसोरखौ मालाबाबो निमाहा होनो हाया। जोंलारिखौलाय मा खालामबावनांगौ जाखो एन्टनिय' फिसा? गाबोन जोंलारि बिमा बिफाया जोंहानि न'आव फैगोन। आसा खालामो नोंसोरो मोजाङैनो मान सनमान होनानै हगार हरगोन। आंथ' सानो नोंसोर सानैया मोजाङै मोजां थालायबानो जाबाय। बेवहाय आंहा जेबो होननांगौ गोनां गैला फिसा। नों आंनि सायाव फोथायनाय लाखिबानो जाबाय। जागोन दे, जोबथा खेबसेनि थाखाय आं नोंनि सायाव फोथायनाय लाखिबाय आयै। नुबायना बिफा, जोंलारिखौ बिहामजो महरै गनायबाबो माबायदि होनजायो? बेनो एसे सम हो दे, लासैनो बुजिगोन बियो। आंलाय जोंलारिखौ बिहामजो महरै गनायनो गोसो गैयाबाबो गावनि थाखाय गनायनो नागिरबाय, होमबाबो फोथायनाय गैया। नंगौ, आं बे नंखाय गोरिब गुन्द्रानि फिसाखौ आं बिहामजो महरै गनायनो गोसो गैया। होमबाबो फिसानि थाखायथ' आं गनायगोन। बेनि सायाव एन्टनिय'आ आंखौ फोथायनायानो गैया। मा होनगोन आं बिदिखौ? मा होननांगौ आं? नों जेबो दाबुं बिमा, समा गासैखौबो थिग खालाम। आंबो बेखौनो सानदों। आं थांनोसै। हायोबा क्रिसमासआव फैनो दाबावथार। जागोन दे। बाय बाय जोंलारि, नोंहा उनाव थांदो। बाय। दे, बेफोरबायदिनो सम सम फैबाय थाबानो जाबाय आरो। जागोन दे। बानलु बेदां, दोननानै फैया मानो ससे? अके। बानलु बेदां, थेंक इउ स' माच आंखौ दोनफैनायनि थाखाय। आं आंनि कारखौ सार्भिसिंआव होदों, बेनिखायनो दिनै कार लाबोनो हायासै आं। जेबो नङा, टाउनाव थांखानांगौ आंहा। औ ना, टाउनाव
थांनानै आंनि थाखाय क्रिमबो लानांगौ बेनि उनावहाय आंनि थाखाय लिपस्टिकबो बायनांगौ आरोबाव जानाय लोंनाय मैगं थाइगं सरि आं नोंसोरनि गेजेराव हाबनानै माबा मोनसे बुंदोंबा मिस्टेकआवनो गोरोन्थि मावबाय गोरोन्थियावनो मिस्टेक जाबाय जेबो नङा मानिमुनि बानलु बायदां आंनि बार्थडे खालि फैमारगोन ना नों जागोन दे टाइम मोनबाथाय थांगोन आं प्लिज आंनि थाखाय टाइम दिहुनथार जागोन दे आं टाइम दिहुननो नाजागोन आं जोबोद मोजां मोनगोन नों जुदि आंनि बार्थडेआव फैयोब्ला बानलु बायदां हायोब्ला आंनि मेसेजनि रिप्लाइखौबो होनो नाजाना बानलु बायदां आं मिथियो नों जोंलारिखौ गोसो थोयो जोंलारिनि जायगाखौ आं लानो हाया अब्लाबो गोसोआ माबा मोनसे मिजिं लानानै नोंखौ हास्थायफ्लाङो जेबो साननाङा दे नोंनि बार्थडे खालि आं थांगोन नंगौ थेंक इउ स' माच नों फैयोब्ला आं थारैनो जोबोद मोजां मोनगोन बानलु अके आं थांगोन बानलु बैखिनियावनो लाखिदो आंहा बै नार्सारियाव एसे खामानिबो दं जागोन दे बानलु बे सिख्लाया नोंखौ गोसो थोयो खोमा ना सिरि था बेवहाय आंजों गारि गंसेयाव गाखोफानो मोनदों होननानै खुगा सलायनो होआखै आं नोंखौ सरि बानलु बे सिख्लाया नोंखौल' नायबाय थायो नालाय आं साननाय बे सिख्लाया नोंखौ गोसो थोयो सिख्लाया हले जोबोद नायनो मोजांथार नों सिरि थागोन ना मानामुनि आंनि खाथियाव बांद्राय खुगा फुवारनानै देखायबाय थानाङा आं खुगाखौनो फुवाराखै आं नोंजों रायलायदोंसो बांद्राय जेबो रायलायबाय थानांला सिरि था ओरैनोबा खर'आ मोजां नङा आंना मानि थाखाय खर'आ मोजां नङा नोंना बेफोरखौ मिथिनो नोंहा जेबो क्वालिफिकेसन गैथ'वा बेनिखायनो सिरि था जागोन दे बिदिबालाय आं जेबो बुंला